हल्थुगाव भिसिडिसिनि सिङाव MGNरेगा बिथांखि मावफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों देबोरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारिया। कक्राझार जिल्लानि हल्थुगाव भिसिडिसिनि सिङाव थानाय 14 नं आमगुरि गामियाव CC ब्लक लामा लुफुंनाय आरो चन्द्रपुर गुदि फरायसालियाव आंगनबादि मिरु लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो देबोरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारिया। बिथां बुद्धदेब मोसाहारिया फोरमायनाय बायदिब्ला देबोरगाव बियाबनि सिङाव MGNरेगा बिथांखिनि आवथायाव 2021-22 रांखान्थि बोसोरनि गेजेरजों गासै 17 कौटि रांजों मोन 308 बिथांखिफोरा मावफुंजागोन होननानै फोरमायथिनायजों लोगोसे बेफोर खामानिखौ मावफुंनायाव जब कार्ड बिगोमाफोरा भिसिडिसिनि मासिगिरि नङाब्ला TCLCCनि मासिगिरिनियाव खामानि बिनानै लानो हागोन होननानै बिथाङा बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। जोंनि देबोरगाव TLCC आन्डाराव गासै टटेल 13था भिसिडिसि दं। बिनिनो मोनसे सरलपारा भिसिडिसिया दतमा ब्लकआव गोग्लैयो। बाखि 12था भिसिडिसिया जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआव गोग्लैयो। टटेल आं दहाय 17 क्ररनि जि बाथ्रा बुंदों 308टानि स्किमनि बाथ्रा बुंदों। दा सरलपाराखौ हमफायोबा बारा जायो। दा जाय हक आङो जोंनि माबायाव सरलपारायाव 29टा स्किम दं। आङो बेनि एमाउन्टखौ एक्सुअलि सानख'वाखै। बेनाबो बेबादिनो नियार एबाउट 1 क्ररनि खाथियाव थागोन, खाथि खाला थागोन। दा जायखि जादोला जोंनि बे ओनसोलाव MGNरेगानि अनगायैबो जेखौ BTC निफ्राय स्किम हमनाय जादों आरो जेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय स्किम आसनि हिसाबै हरनाय जादों बेफोरो जल जीवन आसन, बिदिनो लामा मावनायनि आसन, हस्पिटाल बिदिनो बानायनायनि आसनि बेफोरो लासै लासै सोलिगासिनो दं। जागायनायनि लामायाव माखासेया दं, माखासेया मावफुंगासिनो दं। आं बेखौ थोंजोङै बुंनो हायो। स्पेशली MGNरेगानि खेत्रआव जब कार्ड जायफोर हल्डार, बे जब कार्ड हल्डारफ्रा खामानि मोनगोन। किन्तु बिथांमोनहा खामानिखौ चेयारमेननाव, BCDC चेयारमेननाव बिनांगोन, BDOनाव बिनांगोन आरो जों TCLC चेयारमेन हिसाबै जोंनावबो बिनो हागोन। जायनो बियो सिगाङाव जेरैहाय जों जब कार्ड दङमोन, जोंहा खामानि मावनो मोनाखै, बेबायदि बाथ्राफ्रा ओंखारदों। किन्तु नैबे जोंनि समाव, जोंनि बेलायाव जों बेखौनो बुंगोन, मात्र गावनि मावनो लुगैनाय बाथ्राखौल' BCDC चेयारमेननो खिथानानै हो। बेनिफ्राय जुदि बेयावबो जाथ'वाखैब्ला ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार BDO दं, बेनो बुं, नङाब्ला आंनो बुं, नङाबा इन्जिनियारनो बुं, नङाबा GRSनो बुं। जोङो जिखुनु जब कार्ड हल्डारखौ जों खामानि थिसनगोन होननानै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनाय जादों। प्रडाक्टिभिटि आरो भिजिबल बा एसेट्स जानाय बे स्किमफोरखौ जों हमदों। जेरैहाय फुख्रि, अंगनबादि सेन्टार बा CC ब्लक पेमेन्ट। थिग बेबायदियैनो गुबुन गुबुन खामानि, फुख्रि, लामा खोनाय, बान्दो, CC मा होनो बेखौ ब्रिक केनेल, बे बायदि स्किमफोरखौ जोङो गामियारि जौगाखांनायनि बे बिथांखियाव सोसननानै एग्रिकालचार एलाइड बिथिङाव बेनो ब्रिक केनेल, बान, बेफोर स्किमखौ जोङो सोनाय जाहैदों। थिगैनो जोङो बेखौ NRM नन NRM बेखौ बाहागो खालामनानै जोङो बेखौ मोजाङै रेसियोखौ मिलायनानै बे स्किमखौ हमनाय जादों। समष्टि हिसाबैथ' आं बुंनो हाया, समष्टिथ' नङा, BCDC। आंनि BCDCआ हल्थुगाव। दा हल्थुगाव BCDC हिसाबै जोंनियाव दा 28टा स्किम दा एप्रुभ जानानै दङ आरो 28टानि गेजेरावहाय दा फिसारिया 7टा। दा बेखौ जों मावनायनि थिरांथा लाबाय, डिमान्डबो गथायबाय आरो दिनै नै फैयैहाय अंगनबादि सेन्टार बिल्डिं बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेबो बेखेवबाय। दा जोङो रायजो राजाफोरनाव BCDCनि सिङाव जेसेबांनाखि गामि दङ, रायजो राजाफ्रा बुंनाय बायदि माने रायजो राजाया माखौ नांगौ जों रायजोनाव सोंग्रोदों
आरो रायजो राजाया जोंनो बेखौ नांगौ होननायखौसो जों बानायनानै होदों। दा जों गोसो बायदि बानायनानै जों होनाय जायाखै आरो गामि गामि हाबदों। नोंथांमोननि गामियाव माखौ नांगौ, बबे स्किमा नोंथांमोननि थाखाय दा प्रयजन आरो गोनांथि दंसिनो, बे रायजोफोर बिनायखौ जों दा रायजोफोरनि साननाय हनाय बायदियैनो खामानिखौ मावदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। VCDC हिसाबै जोंनाव 24टा गामि दं। ओमफ्राय अना बर' हिसाबै थारमाने बर' नङैफ्रा जोंनाव दरब्रै दङ, राभा दरसे दङ, ओमफ्राय अना बर'फ्रा दरथाम, बेजों 24टा दङ आरोखि। मिजिंथिनो हायो मावफुंजोबनो हायोबाथ' आरो मावफुंजोबैनिथ' बाथ्रा थाया, मावफुंजोबखागोन। जेराव माने जोंनाव समनिसो आंखाल आरोखि, खामानियाव दा मुखुब जानानै नांथाबनानै दङ बेखिनि।